गामियारि सोलोंसालियाव नोंथांखौ बरायबाय। दिनै जोङो HTML नि नैथि खोन्दो खौ जों सोलोंनोसै, जिथुनाखि बेवहाय जोङो सिगाङाव सेथि खोन्दोखौ जोङो अलरेडि बानायखांबाय। दा बेवहाय नैथि खोन्दो हिसाबै जोङो सोलोंगोन टेक्स्ट फरमेटिंजों लोगोसे हेडार, बेनिजों लोगोसे हेडिं होननानै बुङो। बेजों लोगोसे बेनिफ्राय जों सोलोंगोन लिस्टआव जोङो लिस्टआ जोंना मोननै दङ। मोनसेया जाहैबाय अर्डार लिस्ट एन्ड मोनसेया जाहैबाय आनअर्डार लिस्ट। अर्डार लिस्टआ जाहैबाय जेरै 1, 2, 3 बेबायदि होनो हायो। बेजों लोगोसे ABCD जेरै लिस्ट बानायोबा जोङो बिदि लिरलाङो। दा बे जागोन। बेनि ओमफ्राय आनअर्डारा जाहैबाय हमना ला डट जों होलांनाय। बेवहाय जोङो जेबो 1, 2, 3 लिस्ट हिसाबै थानाय नङा। दा बेवहाय आङो गिबियावनो भिउखौ एसे जुम कन्ट्रल प्लास बेखौ एसे जुम खालामनो हायो, हानाया नांलिया। अब्लाबो जोङो गिबियावनो HTML बेखौ लोगोसे HTML खौ जोङो क्ल'ज खालामना लानि। HTML क्ल'ज जाबाय। बेजों लोगोसे जोङो नेक्स्ट बानायगोन हेडखौ जों बानायगोरनि। हेडआ जानाय लोगो लोगो जों हेडखौबो क्ल'ज खालामखानि। क्ल'जिं हेड। बेनिफ्राय जोङो टाइटेलाव बानायगोन। जोङो टाइटेलखौ होगोन जोङो टेक्स्ट फरमेटिं एन्ड लिस्ट होबाय। बेनिफ्राय जोङो टाइटेलखौ जोङो क्ल'ज खालामसै। बेजों लोगोसे जोङो बेवहाय हेडनि उनाव जोङो बडिखौ इउज खालामगोन, बडि लिरनो थाखाय। बेजों लोगोसे जों बिजि कालारखौबो होलांखानोसै। बिजि कालारा जाहैबाय जोङो बेकग्राउन्ड कालारखौ जोङो बोरैहाय होनाय जायो नैबेयो। बेकग्राउन्ड कालारखौ होगोन जोङो गिबियावनो ग्रिन होनानै दोनसै जोङो जेनेरेल हिसाबै। दा बडिखौबो जों बेवहाय क्ल'जिं खालामसै। स्लेश एंगल ब्रेकेट स्लेश एन्ड बडि टाइप खालामनानै आरो एंगल ब्रेकेट क्ल'ज बेखौ जोङो सेभ खालामना लागोननि गामियारि सोलोंसालियाव। नैबेखौ होगोन जोङो HTML पार्ट 2 हिसाबै जों बेखौ सेभ खालामगोन। बियो जोंना बेयो एसे टेक्स्ट फाइल जाबाय। जों बेखौ एसे गोदानै सेभ खालामफिननांसिगोन। .html खौ होनो बावबाय आङो। HTML होनानै सेभ खालामोब्ला जोंना बे फैगोन। बडि कालाराव फैबाय। जों दानिया टेक्स्ट फरमेटिंखौ जोङो बेवहाय गिबियावनो नायग्रोगोन। टेक्स्ट फरमेटिंखौ जों बोरै खालामनो हायो। जोङो मोनसे हमना ला दिस इज एन एग्जाम्पल फर टेक्स्ट फरमेटिं। नैबेखौ जोङो टेक्स्ट फरमेट खालामनोसै। दाना हमना ला जों बेखौ गुबुन माबा होनोसै। जों गिबियावनो हेडिंनि सोमोन्दै जों सावरायग्रोनि। हेडिंआ मा? हेडिंआ जाहैबाय जोंना आखरखौ जों बेसेबां गिदिर बेसेबां फिसा बानायनाय। साप'ज जोङो H1 होयोबा जोंना गिदिर जायो। बेवहाय होगोन जोङो दिस इज H1 that means H1 हेडिं होबाय। दाना जोङो हेडिं हिसाबै बेखौ H1 हिसाबै क्ल'ज खालामगोन। H1 दाना जों बेखौ सेन्टार खालामनो हायो। जों मोनसे माबा इउज खालामगोन। सेन्टार जाबाय। दाना जों बे सेन्टारखौ एन जानांगौ, बि जादों सेन्टार। दा बेखौ जोङो क्ल'ज खालामगोन। नैबावहायबो सेन्टारखौ जों क्ल'ज खालामलांगोन।
सेन्टार अलरेडि हारसिं फैखायो इन्टार दाबायनानै होबानो क्लजिं जाबाय दा सेन्टारनि थाखाय सेन्टारा क्लजिं बेनिफ्राय नैबे H1 दाना नेक्स्टआव जोङो बेखौ H1 जाबाय बिदिनो BR जों होनसै BR स्लेश BR BR आ माने मा BR आ जाहैबाय जोंना ब्रेक साप'ज जोङो नैबे दिस इज H1 बेनिफ्राय जोङो जुदि ब्रेक लागाया अब्ला जोङो बेवहाय जुदि मोनसे लिरबावोबा बियो अलरेडि नैबेनि उनाव बियो नैबेयाव श' खालामगोन दा बेनिखायनो जोङो बेखौ गाहायाव लाबोनो थाखाय नेक्स्ट पेराग्राफ खालामनो थाखाय जों BR इउज खालामनाय जादों उइदाउट BR जोङो बेखौ इन्टार दाबायनानै जों बेखौ पेराग्राफ चेन्ज खालामनो हाया बेनिखायनो जों नेक्स्ट होगोन H2 बेनिफ्राय नैबावहायनो जों बेखौ होगोन नैबेखौनो कपि पेस्ट खालामसै आं नैबाव दिस इज H2 ला होनसै H2 हेडिं बेवहाय जोङो नैबेखौ 2 बानायनोसै 2 नेक्स्ट नैबेखौनो जोङो इउज खालामलांबाय थागोन बेखौनो जाहाथे गोरलै जानायनि थाखाय नेक्स्ट जोङो खालामगोन BR खौबो जोङो इउज खालामग्रोखानोसै दे BR माने ब्रेक खालामबाय बिनि उनाव आरो जोङो होबावबाय दिस इज H3 जागोन नैबे दिस इज H3 दा बेवहाय नैबेखौबो जों 3 खालामसै 3 एन्ड हियार 2 3 बेयावबो जोङो 3 लिरगोन बेनिफ्राय आरो नेक्स्ट जोंना फैबावगोन नैबियो 4 जागोन नैबियो 4 बिदिनो नैबेखौ जोङो 4 बानायलांगासिनो दं जेबो चेन्जेस जानाय नङा जास्ट नैबे 4फ्राबो बेखौल' चेन्ज खालामनांगौ जों BR नि उनाव नेक्स्ट आरोबाव जोंना कपि खालामखानाय दङ नैबेखौ 5 होनसै गासिबो माबाफ्रा कडिंफ्रा सेमानो जायो नैबेखौल' जोङो नाम्बारिंसफोरखौल' 5 खालामनांगौ नैबेबो 5 बेनि उनाव जोङो 6आनो लास्टसिम जायो हेडिंआव 1आ बयनिख्रुइ देरसिन बेनिफ्राय 6आ बयनिख्रुइ फिसासिन दा बेखौ 6 बेनिफ्राय नैबेयावहाय 6 बेनिफ्राय आरो बेवहाय 6 दानिया जोङो सेभ खालामनानै ट्राइ खालामसै जों बे लास्टनि BR खौ इउज खालामाबो जायो आरो इउज खालामबाबो जेबो नङा जोङो दायो नायनोसै गामियारि सोलोंसालियाव दङ नैबेयो HTML पार्ट 2 1आथ' जाहैबाय जोंना टेक्स्ट फाइलसो बेखौ जोङो डिलिट खालामबाय दाना जों नायनोसै आउटपुट हिसाबै मा ओंखारखो नैबेलाय बेवहाय दङ दिस इज एन एग्जाम्पल फर टेक्स्ट फरमेटिं बेवहाय बिदि होनदों नैबेवहाय दिस इज टेक्स्ट फरमेटिं एग्जाम्पल अफ दिस इज एन एग्जाम्पल फर टेक्स्ट फरमेटिंनि थाखाय जोङो एग्जाम्पल होदों बे जाहैबाय हेडिं 1 नैबे 2 बेनिख्रुइ एसे फिसा जायो 2आ फिसा 3आ फिसासिन 4आ फिसासिन 5आ फिसासिन ओमफ्राय 6आ बयनिख्रुइ लास्ट बेनो बयनिख्रुइ फिसासिन होननानै बुंनाय जायो आरो स्मलेस्ट दा जों बेखौ बुजिबाय दा बेवहायनो जों मोननैसो सोलोंबावनो हायो जिथुनाखि जोंहा बिआ जोंना मा फोरमायो बि माने जोंना बोल्ड आरो I खौबो जों मिथिखागौ I माने इटालिक जोङो जेरै माबायाव जिथुनाखि वर्डआव जों इउज खालामो बेफोरनो गासिबो बेनिफ्राय इउ माने आन्डारलाइन बेखौ जों होनो हायो आरो बेनिफ्राय फन्ट कालारबो जों होनो हायो बेयाव जों इउज खालामालासिनो फन्ट कालारखौ जोङो CSS आव बांसिनै इउज खालामनाय जायो बेनिखायनो जों बेखौ होला दिस इज टेक्स्ट फरमेटिं डेमनस्ट्रेशन आं होबाय दा बेखौबो गोसोआव लाखिनांगोन इउआ जोंना बयनिख्रुइ लास्टआव अपेनिं जादों नालाय जों इउखौ बयनिख्रुइ सिगाङाव क्लजिं खालामगोन बेनि उनाव जोंना दङ I दङ I माने इटालिक बेनिफ्राय बि दं बि माने बोल्ड जोंना बेखिनियानो दायो जोङो नायनोसै जोङो माबाखौ होबावनो हायो H खौ जोङो 1 नङा 2 होनसै बाव हेडिंखौ 2 सिस्टेम होनसै बेवहाय जोङो लास्टआव बयनिख्रुइ H2आ दंहैयो नालाय H2 खौ जोङो क्ल'ज खालामसै बावहाय दायो जोङो नैबे अल्टार आरो टेब थुनानै जोङो जोंनि उइन्ड'सखौ चेन्ज खालामनो हायो दा बेवहाय F5 थुयोबा जोंना चेन्ज जागोन नैबेयाव टेक्स्ट फरमेटिं दिस इज टेक्स्ट फरमेटिं डेमनस्ट्रेशन नैबेखौ होदों दा बेवहाय जोंना मा नैबे इउआ आन्डारलाइना जाहैबाय इउनि थाखाय जादों बेनिफ्राय इटालिक खेंख्राया जाहैबाय जोंना नैबे एसे
फुथुनाय बायदि जानाया जाहैबाय बियो I इटालिक बिनि थाखाय जोंना नैबे बोल्ड एसे गिदिर जादों बेबायदि आरो दा बेयाव जोङो बेखिनिखौ सोलोंबाय बेजों लोगोसे जोंना लास्टआव दङ जोङो सोलोंगोन लिस्टआ जोंना मा बेखौ जों नायनि बेयाव जोङो H1 होननानै जोङो लिरनि this is an example for list types जों लिस्टजों लोगोसे टाइप्सखौबो जों सोलोंगोन बेवहाय दङ H1 खौ क्लोज खालामसै दानिया जोङो बेवहाय होगोन लिस्टआव जोङो गोसोआव लानो गोनाङा बेनो लिस्ट जुदि जेब्ला बानायो जोङो लिस्ट टाइपखौ जोङो होग्रोनो गोनां जायो हमना ला जोङो अनअर्डार लिस्ट अनअर्डार बा इउ माने अनअर्डार एल माने लिस्ट अनअर्डार लिस्ट टाइप होनांगोन टाइप होनाय लोगो लोगो जों मा टाइपखौ इउज खालामगोन साप'ज ओमफ्राय नैबाव डाबल कलन होनांगौ साप'ज जोङो टाइपखौ होगोन बेवहाय सार्कोल माने गलल' जागोन आरोबाव जेबो लिस्ट हिसाबै गलल' थागोन बेनिफ्राय जोङो UL खौबो बेवहायनो जोङो क्लोज खालामखानांगोन बेजों लोगोसे जों दानिया लिस्ट बानायनोसै लिस्ट LI माने लिस्ट बेनिफ्राय आरो जोङो हमना ला गोजौआव जोङो नैबेयाव मोनसे लिरनो हायो this is example list and बावहाय BR होनानै जोङो BR ब्रेक खालामसै बेजों लोगोसेनो आरोबाव जोङो बाव मोनसे H2 नि थाखाय H2 होनानै लिस्ट अफ फ्रुट्स होनसै लिस्ट अफ फ्रुट्स जोङो H2 आव जोङो लिस्ट अफ फ्रुट्स होनसै साप'ज जोङो LI होबाय नालाय जों दानिया एप्पल बेनिफ्राय LI लिस्टखौबो जोङो माबा खालामनांगोन दा बेवहाय जोङो बारे आं लिरबाय थाला बेखौनो कपि खालामसै कपि एन्ड पेस्ट इउज खालामसै आं बेवहाय एप्पल होदों दा जोङो बे एप्पलखौ जों चेन्ज खालामगोन मोनब्रैसिम होबाय आङो एप्पल होबाय बेवहाय बानाना होनसै बानाना नेक्स्टआव होनोसै जोङो गुवाभा होबाय आं बेनि उनाव होबाय पापाया होबाय आं बेनिफ्राय दाना UL टाइपखौ बेखिनियाव फोजोबलायबाय जों मोनसे बेनिफ्राय आरो जोङो मोनसे UL टाइप बानायबावगोन बे UL टाइपआ जाहैबाय लिस्ट अफ जोङो माबा मोनसे होनसै हमना ला लिस्ट अफ दिस इज फर एग्जाम्पल लिस्ट टाइप होदों ना सरि नैबेखौसो नांगौमोन जोंनो लिस्ट बेखिनिखौ नांगौ नैबेवहाय जोङो पेस्ट खालामबाय बेखिनि जाबाय दाना जोङो बेवहाय फ्रुट्स होदोंबा जोङो बेखौ भेजिटेबल्स होबाय आं बेनिफ्राय सार्कोल होआबालासिनो जों बेवहाय स्क्वायर होनसै SQWARE स्क्वायराव जोङो बाव होगोन केरट मोनसे बेनि उनाव जोंना दङ केरटनि उनाव केबेज बेनि उनाव दङ जोंना कुकुम्बार बेनि उनाव दङ जोंना रेडिश बेखौ होबाय दा बेवहाय आं मोननैल' होबाय UL टाइपखौ आरो दंबावो सार्कोल जों माबा इउज खालामनो हायो बेवहायनो जोङो टाइपखौ जोङो एसे चेन्ज खालामनानै होबावनो हायो जों बेखौनो बेवहाय कपि खालामनानै पेस्ट खालामफिनबावबाय दा बेखौ जोङो मोनसे लिस्ट अफ माबा होनसै ग्रसारिस दा बेवहाय जोंना लिस्ट टाइपखौ जोङो 1 2 होगोन बेयाव 1 2 दाना जोंहा बाव थागोन सुगार बेनिफ्राय बावहाय थागोन जोंना लेन्टिल
जेखिनि जाया जायखिजाया आं साप'ज बानायदों ग्रामार माबा मिस्टेक जानो हागौ कुकुम्बारनि जायगायाव आं होबाय सप बेनिफ्राय वाशिं पाउडार बेखिनिखौ होबाय आरो जोङो नै इउएल जानाय नङा बेयो अएल जागोन अएल मानोबा अर्डार लिस्टआव थांगोन बियो दा बेखौबो जोङो इउएलखौ अएल खालामनांगोन अएल खालामजोब्बाय नेक्स्ट जोङो बेखौनो आरो माबा खालामबावनोसै बेनिफ्राय फैगोन जोंना मोनसेबाव नैबे लिस्ट अफ ग्रसारिसखौ चेन्ज खालामनानै जोङो बेवहाय होगोन लिस्ट अफ ग्रसारिसआव लिस्ट अफ कस्मेटिक्सआव जोंना मा थागोन बेखौ जोङो ABCD होनसै दाना लिस्टखौ केपिटेल ABCD आइब्रौस जाबाय बेनिफ्राय दङ जोंना लिपस्टिक बेनि उनाव दङ लिपस्टिकआव बेनि उनाव दङ जोंना कब्रा सेन्टआव गोलैबाय बियो बेनिफ्राय बियो थांबाय कब्रानि उनाव माबा मोनसे होबावनोसै फेयार lovely इउज खालामबाय बेनि उनाव आरो मोनसे होबावनोसै लास्ट जोङो बेखौ इउज खालामसै लास्ट हिसाबै जोङो होगोन बाव स्मल रमानखौ इउज खालामगोन जों बाव आइब्र'सनि जायगायाव कस्मेटिक्सथ' जाला बाव फार्निचार लिस्ट अफ फार्निचार बेवहाय दङ जोंना सिगाङावनो बेन्चल' होनसै बेन्च चेयार थाबाय बेनिफ्राय टेबोलनि उनाव जोंना बेड थाबाय बेखिनिखौनो आं होबाय चेयाराव CHAI जानांगौ बेयो चेयार बेनिफ्राय आरो स्मल लेटारबो जों इउज खालामनो हाबावो खिन्थु जों नांला बेखिनिखौनो जों सोलोंसै F5 आव जों थुबाय बिनिफ्राय जों नायगोन बेवहाय दङ नैबे लिस्ट अफ फ्रुट्सआव दङ जोंना सार्कोल होदोंमोन सार्कोल होनायखायनो जाबाय नैबे सार्कोला जोंना फैदों बेनिफ्राय लिस्ट अफ भेजिटेबल्सआव जों स्क्वायर होदोंमोन स्क्वायर हिसाबै नैबे डटआ स्क्वायर फैदों बेनिफ्राय लिस्ट अफ ग्रसारिस हिसाबाव जोङो 1 2 इउज खालामदोंमोन 1 2 3 4 सिम फैबाय अट'मेटिक ओमफ्राय लिस्ट अफ कस्मेटिक्सआव ABCD जों इउज खालामदों ABCD बियो लिस्ट जाबाय बाय डिफल्ट बेनिफ्राय लास्टआव दङ लिस्ट अफ फार्निचाराव नैबे स्मल रमान 1 रमान 2 बे जाबाय नोंथाङा बुजिबाय जानो हागौ आं आसा खालामदों आरो जोङो थामथि हिसाबै जोङो सोलोंबावगोन थामथियाव जों माखासे थालांनायफोरखौ सोलोंगोन आसा खालामदों नोंथांमोना बयबो बुजिनानै मोनदों आरो मोजाङै सोलोंनो हागोन दा नोंथाङा जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम लोगोसे नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथाङा कमप्लिट माने वेबसाइट डिजाइन खालामनायखौ नोंथाङा सोलोंनानै लानो हायो नोंथाङा जोंनि चेनेलखौ मोजां मोननानै
नायनाय बा दान्दिसे सम होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गोजोन्थों।